बिटिआर गभर्नमेन्टनि जे चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे माखासे बिथांखि लानाय आरो माखासे मावनो थांखि लानाय उननि समफ्राव बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै फंनैसो जोंनि नोंथांनि सिगाङाव बुंनो सानदों। बेनो जाहैबाय गिबियावनो जे जोंनि बे बिटिआर ओनसोला जेराव 6 शिड्यूल एरिया आरो बे 6 शिड्यूल एरियायाव गोबां गुबुन गुबुन हारि माहारिफोर थायो जोंनि बर' ट्राइबेलफोरनि अनगायैबो। स' बिनिखायनो मोनसे बाथ्रा सिन्था खालायदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोर जे जायफ्रा थादों ट्राइबेलफोरनि अनगायै बर'फोरनि अनगायै साफ्रोमनिबो जे माबा मोनसे मोजां मुलाम्फा जायो थांना थानायनि बेलायाव बिनि थाखाय जे मोनसे स्पेशल इक'नमिक जन बेखौ डिक्लेयार होनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों नेरानेपेरायै नांबाय थादों। आरो बे हाबाफारिखौ बे जे मोनसे स्पेशल इक'नमिक जनखौ जेब्ला जों डिक्लेयार खालामनो हागोन जोंनि बिटिआर ओनसोलाव अब्ला जोंनि बेवहाय जे जोंनि ट्राइबेलफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायफ्रा नन ट्राइबेल मानसिफोर बेवहाय दङ बिसोरो खमसे खम माने 50% टेक्सनि बेलायाव एगजेम्पसन मोननो हागोन। आरो बेयाव गुबैयै बेयाव जे फालांगि खालायनाय बिजनेस खालायनायनि बेलायाव माने गोबां माने मुलाम्फा जागोन। स' बेनिखायनो जे मोनसे बर'फोरल' बा ट्राइबेलफोरल' माबा मोनसे मोजां मुलाम्फा मोननायनि बाथ्राखौ सानाबालायनो गासैबो हारि माहारिफोर नन ट्राइबेलफ्राबो जेन माबा मोनसे बे बिटिआरआव थानाय मानसिफ्रा जेन माबा मोनसे थांना थानायनि मोजां मुलाम्फा मोननो हायो लामा मोननो हायो। थ' बेनिखायनो बे स्पेशल इक'नमिक जननि बाथ्राखौहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिन्था खालामबाय थादों। आरो जों आसा खालामदों जे फैगौ जेब्ला बे गोदान गभर्नमेन्ट दानो हागोन अब्ला निस्सय जों बेखौ बे स्पेशल इक'नमिक जनखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। बेनि उनाव जोङो मोनसे बिथांनिफ्राय जोङो मोनसे आश्वास मोनदों जाहैबाय जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो न'खराव खमसे खम सासे मोनसे एमप्लयमेन्ट साख्रि मोननो थाखाय साख्रि होनो थाखाय मोनसे बिथांखि लादों। आरो बेखौ माब्रै होनो हागोन बेखौ सेस्था खालामबाय थादों। थ' बेनिखायनो जोङो बे बिटिआर ओनसोलाव बेसेबांसिम जोङो माने न'खर हिसाबै साख्रि गैथारै मानसिफोर दङ माने न'खरफ्रा बेसेबांसिम न'खरफोर साख्रि गैयै सासेबो साख्रि मावग्रा गैयै बेबायदि न'खरफोर बिनि लिस्टखौ जोङो लानो सानदों। थ' बेनिखायनो जों मोनसे इमेल जों मोनसे होदों जाहैबाय EMP BTR@gmail.com EMP BTR@gmail.com बे मेलाव माने जायफोरनि न'खराव सासेबो साख्रि गैया बे न'खरफोरनिफ्राय एटलिस्ट जोंनो बे मेलावहाय जुदि नामखौ जुदि उइथ एड्रेस गामि गासैबो डिटेल एड्रेसखौ होनानै माने अननानै माने बे मेलाव हरोबा जों बिनि लिस्टखौ जों मोनगोन। आरो बिनि उनाव जोङो माब्रै जों खालायनो एमप्लयमेन्ट जों जेनेरेट खालायनो हागोन जों बेनि बाथ्राखौहाय जों उनाव जोङो मोजाङै जोङो सिन्था खालायनो हागोन आरो सुबिदा जागोन जोंनि थाखाय। जोङो जे बे DMAT टेस्ट खालायनायनि गेजेरजों लोगोसेनो जोङो जोंनि गासैबो फरायसालिमायाव मा माने गोनांथार माने उसुबिदाफोर दङ मावनांगौ दङ बेफोरखौ जोङो इमेलाव माने हरनो जों गासैबो हेड अफ द इन्स्टिटिउसनफोरखौ जों माने खावलायदोंमोन। आरो बे जाहैबाय बड'सा BTR@gmail.com बे मेलाव बे गासैबो जे मा नांगौ बिसेस बांद्राय गिदिर नङाब्लाबो माने फिसा फिसौ माखासे प्रब्लेम जेनेबा लेट्रिन बाथरुम बेफोरबायदि मोनसे बानायनाय सुबिदा गैयै बेफोरखौ जुदि माबा मोनसे बानायनांगौ बादि जुदि फिल खालायदोंब्ला बबेबा स्कुलफ्राव कलेजफ्राव बेखौ माने मेलाव जुदि प्रब्लेमफोरखौ जुदि खोन्थाहरोब्ला जों बेखौबो माने सल्भ खालायनो थाखाय मावफुंनो थाखाय जोङो सानदों आरो बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों। दा बेनिखायनो जोङो DMAT टेस्टखौ जोङो गासैबो डिस्ट्रिक्टफ्राव जोङो खालायगासिनो दङ। दा जोङो फारियै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ जों फोजोबबाय बिनि उनाव जों बाक्सा डिस्ट्रिक्टआबो जोब्बाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआबो जोब्बाय आरो जोङो दा गाबोननिफ्राय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव हाबसिगोन आरो बिनि उनाव चिरां डिस्ट्रिक्टआव जुदि जोबोब्ला जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव हाबसिगोन। आरो जोंनि थांखिया जाहैबाय
जाहाथे रावबो फरायसा फरायसुलिफ्रा बे डिएमएलटि टेस्टनिफ्राय जेन बेबादि माने मोनाबालाय थाया जा डिप्राइभ जेन जाया दा बेनिखायनो जों साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनो बे डिएमएलटि टेस्टखौ खालायनानै जों दिन्थिनो सानदों आरो बेनि गेजेरजों जोंनि जे देरबोनाय बे फरायसा फरायसुलिफोरनि जे इयुन जे फरायबाय थानाय जे जिबनाव माबोरै बबे कर्सखौ फरायोब्ला साबसिन जागोन बबे लामाजों थाङोब्ला साबसिन जागोन जिउआव मोनसे साबसिन लामाखौ बासिनानै लानो हागोन जोङो गार्जेनफोरजों लोगोसे टिचारफोरजों लोगोसे आरो स्टुडेन्टफोरजों लोगोसे बे मुलाम्फाखौ जोङो जेब्ला जोङो लिस्ट जों दिहुनगोन बे डिएमएलटि टेस्ट खालायखांनायनि उनाव बे लिस्टफोरखौ लानानै जोङो काउन्सिलिं खालायनायनि जोङो बेबस्था जों खालायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि माने इयुन जोलैया बे जोंनि जे सोलोंथाइनि बिथिङाव जोबोद मोनसे लाभजनक जागोन होननानै जोङो सानदों आरो बेनि गेजेरजों जोंनि जे बिटिआर ओनसोलनि जे दा सोलोंथाइनि बेलायाव जों जथेस्थ गुन गोनां खालायनो हागोन आरो बांसिनै साबसिन जोङो गुबुन गुबुन बिथिंजों माने दावगालांनो हागोन होननानै जों बेजों जोङो दा सानदों आरो बेनिखायनो जोङो बे डिएमएलटि टेस्टखौ जों जथेस्थ जोङो गोसो होनानै जों मावगासिनो दङ देरखानाय जायफ्रा माने फरायसा फरायसुलिफोर जेरै 18 बोसोरनि गोजौनि जोङो बेखौ बुंनो थाङोब्ला डिग्रिनि जायफ्रा डिग्रियाव बिएआव फरायबाय आरो बेजों लोगोसेनो एमए एमएससि जायफ्रा फरायदों दा बे डिग्रिनिफ्राय लाना मास्टार डिग्रिसिम बे जेसेबां स्टुडेन्टफोर दङ प्राय 54,000निबो बारा स्टुडेन्टफोर जोंनि बिटिआर ओनसोलाव दङ बिसोरनो माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा होननानै साननायाव जोङो बे दाहाल मुंनि मोनसे ग्रुप इन्सुरेन्स 5 लाखनि मोनसे ग्रुप इन्सुरेन्स आरो बेयाव जाबाय हेल्थ इन्सुरेन्स होननानै बुङो जेनेरेलि बेखौ जोङो कभार खालायनो थाखाय सिन्था सरसा खालायदों आरो दा बेखौ जोङो थाबैनो बै 15 आगस्टनि आगोलनो जों बेखौ बेनि जे सार्टिफिकेट इन्सुरेन्सनि सार्टिफिकेट बेखौ जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दारै जों बेखेवगोन ओमफ्राय दा बेनिखायनो जों समबारनिफ्राय जों फुललि बे मा होनो ग्रुप इन्सुरेन्सनि जे खामानि बे जाय कम्पानिया लादों बिसोर बे लिस्टखौ लांनानै फुरा मावबाय थासिगोन हयथ' सप्तासे 10 दिननि उनाव बिसोरो बेखौ फाइनाल खालायनानै जोङो उइथ लिस्ट एन्ड सार्टिफिकेट बेखौ जोंनो होगोन आरो बेखौ जोङो बे समाव जोङो सेन्ट्रेलि जोङो अपेनिं खालायनायनि गेजेरनि उनाव जोङो विभिन्न जोङो इन्स्टिटिउसननि हेडफोरनो जों हरगोन जेरै कलेज बा इउनिभार्सिटिफ्राव आरो बेजोंनो जोंनि गथ'फ्रा जायफ्रा माने माब्लाबा माने गोब्राब लोमजानाय बेमार आजारफ्राव जायोब्ला माने बे दाहाल मुंनि बे इन्सुरेन्स स्किमनि दारै बेयाव हेफाजाब मोनगोन सोरबाबा एक्सिडेन्ट जानायफ्रा बेवहायबो थाखा फैसा जेबो मोना जोंनि ओरैनो जेनेरेलि एक्सिडेन्ट जानायफ्राव किन्तु बे जेब्ला बे इन्सुरेन्सआ थागोन अब्ला बे 5 लाख थाखाखौ बे मोनथारगोन आरो जाय सोरबाबाफोर माने दुखुनांथावै माने रुंसारि जाना थाङोब्लाबो एक्सिडेन्टफोर जानानै दा बे 5 लाख थाखाखौहाय मोनगोन थ' बेफोरबायदि माने बाथ्राफोरखौ साननानै जोङो बे जोंनि बे जाय माने फरायसा फरायसुलिफोरनो बे मोनसे दाहाल मुंनि बे ग्रुप इन्सुरेन्सखौबो खालायनाय जादों।